कमिटि दानायनि जेनाखि उद्देश्यआ जाहैबाय जेनाखि जों एनडिबि हिसाबै दिनैसिम माने माबा मोनसे जेन'बा थांनानै थानो हानायनि जेबो लामाबो मोनाखै सुबिदाबो मोनाखै ओरैबायदि जेलाव थानायनिफ्राय लानानै केसनिफ्राय लानानै गासिबो माने समस्याया सल्भ खालामनानै होनो हायाखै दानि बिटिआर सरकारा दा बे हिसाबैनो जोंनि बे एक्स एनडिबिनि गेजेरजों जेनाखि दाजानाय एपिबि पार्टिया बे जेनाखि जेंनाखौ सुस्रांनांगौनि सार्थ'आवनो दिनै बे एपिबिखौ जोनोम होनाय जादों आरो लोगोसे दिनै साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ दिनै रुलिं सरकारा हेफाजाब होनो रोङाखै हायाखै दा बे हिसाबै मावनांगौनि दायथ'आ जोंबो मावनो हायो खोमा होननानै मोनसे एपिबि पार्टिया जोनोम जानायजों लोगोसे बे खामानिखौनो मावनो बा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ थगायजानायनिफ्राय मोनसे आरायग' मोननांगौनि जेनाखि जाहोनाव दिनै एपिबिआ आवगायदों आरो दिनै बनरगाव ब्लक दालांबाय जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गासिबो कमप्लिटानो जाजोब्बाय मोननैल'सै दा बे समावनो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा एपिबि पार्टिखौ गोसोआव लुगैनाय फैदों मानो होननानै बुंबा जोङो सरकारजों नायजायाखिब्ला जोङो सरकारजों हेफाजाब होजायाखिबा मोननांगौ मोन्थायफोरखौबो होनो रोङाब्ला नायनो रोङाब्ला गावसोरल' गावसिनि उदैखौल' नायनानै लायोबा जोङो बे रुलिं जेनाखि इउपिपिएल पार्टिखौ बा सरकारखौ जोंनो मानो नांगौ होननानै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा हांख्रायनाय हिसाबै दिनै एपिबि पार्टियाव साफ्रोमबो पाब्लिकफ्रा रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब ओंखारदों आरो सिङाव बिथांमोनहा गोथौयै सिन्था धारना दंबायो जेनाखि रायजो राजाफ्रा दिनै जोंनि बिटिसिआवनो बा बिटिआरआवनो गावनि हायावनो गाव मोन्थाय गैयाबा गावनि हायावनो गाव गसंनो हानाय मोनसे राइट्सआ गैयाब्ला होमबा जोंनो दानि गोदान जेनाखि एपिबिखौ जों सापर्ट खालामनायानो मोजां जागोन होननानै बिथांमोनहा लोब लोब आवगायदों मानो होननानै बुङोबा बिथांमोनहा अबेबा अरुनदय दाननो अबेबा पिएम किसान दानो बायदिसिना हेभि जाबि होननानै बिथांमोनखौ सिगिदों दा बे हिसाबै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा सिङाव जोंजों सेटिंखा जेलानाखि भटआ जागोन अब्ला बिसोरो एपिबिआवनो थुखागोन दा ओरैनो बिसोरखौ दानजानो गिनानै ओरैनो माने बिसोरजों स्टाफ लानानै दङ बुंनानै लाथ'नो हायाखै मानो होनना बुङोबा आं बेजोंनो खावलायहरबावगोन रायजो राजाफोरखौबो बिसोरो मालाबाबो दाननो हाया मानो होनना बुङोबा नोंहा सरकारनिफ्राय इसु जानानै फैबाय दिनै मोनफ्रोमबो जायगायावनो दिनै कारापसन जादों फुरबट जरानि हा बेबो दालाल ओंखारबाय चिरां डिस्ट्रिक्ट जेनाखि सान्तिपुर बेयावबो दालाल ओंखारबाय होमबा बे जोंनि जेनाखि बिटिआर सरकारा साफ्रोमबो रायजो राजाफोरनि बा सिक सिगदोलखौ बासायनो होननानै आवगायदों ना ओरैनो गावसिनि लाबालगनि थाखाय आवगायदों बेखौ जोंबो मिथिजोबाखै मानो होनना बुङोबा रायजो राजाफ्राबो बेखौनो सिन्था खालामदों साफ्रोमबो बिटिआर हालामनि बिटिसि हालामनि जन'जगस्थिखौ लानानै मोनसे एकर्ड जादों मानो होननानै बुङोबा बे एकर्डनि गेजेराव ओरैबायदि जाहैयो मानो होनना बुङोबा संखियानि सायावसो मोनसे एकर्डखौ खालामनो हायो नाथाय बे बिटिसि ओनसोलनि जेनाखि रायजो राजाफोरखौ जन'जगस्थि जेसेबां हारि माहारियानो जायाखै मानो मोनफ्रोमबो दलखौ मोनफ्रोमबो हारिखौ दिनै नाख्रेबनायखौ जोङो नुनो मोनबाय थादों दा बे हिसाबैनो मोनफ्रोमबो जाथिया मोनफ्रोमबो दल संगठना दिनै एपिबि पार्टिखौ वेलकाम खालामदों दा बे हिसाबै जोंबो सानो फैगोन जेनाखि बिटिसि बिसायख'थि बा इलेक्सनाव एपिबि पार्टिया देरहानानै मुजुफुर जागोन आरो बेजों लोगोसेनो जेनाखि जोंहा जोंनि जेनाखि सिक्स सिडोल एरियायाव थानाय जे दानि सरकारा गुलाय गुजाय मावबाय थानाय उल्था फाल्था मावबाय थानाय बेखौ जोङो थिग खालामलांगोन आरो देरहाखांनायनि उनावबो जोङो साफ्रोमबो रायजो राजाफोरनो जेनाखि होनांगौ सुबिदा जेनाखि मोननांगौ मोन्थाय जेनाखि गाव थानो हानाय बा गसंनो हानाय जेनाखि मोन्थाय दङ बे मोन्थायखौ मावफुंनानै होनो थाखाय जोंनि बे एपिबि पार्टिया बयखौबो नोजोर होनानै गोथौयै सिन्था खालामनानै दिनै बे जिनिसखौ दाफुंनायजों लोगोसे दिनै हेल्प होनोबो आवगायदों मानो होनना बुंबा सरकार जाखांनायनि उनाव बिथांमोनहा नांगौखिनि सुजुग सुबिदा मोननांगौ मोन्थाय बेखौ मोनजोबगोन दिनै मोनफ्रोमबो जायगायाव स्किम मोनसेबो गैया रावनोबो स्किम राननानै होनो हायाखै 5 बोसोर खोथा होयै दोनलांजोब्बाय 5 बोसोरनि गेजेराव सासेनोबो स्किम होआखै जायनि फलाव सिन्था खालाम जेनाखि जोंनि बे बनरगाव समस्थियावहाय इएम गैया होननानै लेक्सारखौ होफ्लायो बेखायनो जोंखौ देरहासार खालामथारनांगौ देरहायोबासो नोंथांमोना सुबिदा मोनगोन होननानै बे खोथाखौ पाब्लिकफोरनि सिगाङाव पाब्लिकफोरखौ आन्दायहोनो थाखाय बिथांमोनहा बाथ्राखौ बुंफ्लायो बासनखौ बुंफ्लायो नाथाय माबा मोनसे जानाय लोंनाय जा माबा मोनसे माबा जा मोननांगौ बा होनांगौ जेनाखि सुबिदाया फै बेयाव होआलासिनो रिटार्न खालामहरफिनो दिनै 1500 कौटिखौबो पाब्लिकफोरनो माबा मोनसे खालामनानै होनो हायोमोन नाथाय बेखौ रिटार्न खालामफिनदों दिनै आरो जे जायगायाव इएम दङ
गोनां जायगायावनो स्किमा गैया बेयो RWNGWINI खामानिसो होगासिनो दङ दिनै मानास सेरफाङाव दाखालि नुबाय मोनसे माबायाव फेसबुक पेजनि गेजेरजों बे खौरांखौ मोन्दों मानो होनबा हरनि 12टायावसो RWNGWINI अन्थाइ गारहैनाय अन्थाइजों बालाजों बेखौबो आं सानो बेखायनो बिथांमोनहा थाखा फैसा खरसा खालामालासिनो थाखा फैसाजों गारालासिनो खरसा खालामालासिनो बिथांमोनहा हरनि समाव बै सोरबा बाला अन्थाइ बेफारफोर बिथांमोन सोरनावबा गारहैनो लांनाय मानो लांनाय बेखौ हमनानैसो बेयाव गारहैदों नामा होननानै आङो सानो बेखायनो साफ्रोमबो रायजो राजाफ्राबो साननो गोनां दङ।